नोंखौबो बुथारगोन आंबो थैगोन न' स' सावजोबगोन आं मोनथिगा आंखौ सिनायाखै आं माबायदि दिम्पोलसो आंनि रागाखौ आं रागा जोंब्ला रावबो हमथानो हाखाया आंखौ न' स' सावजोबगोन आं दानो नोंखौबो सावनानै बुथारनो रोंगोन आं मोनथिखा आंबो थैगोन नोंखौबो बुथारगोन नों बेबायदि दाय गैयालाबासिनो आंखौ बेबायदि बुनो हाया नोंहा जेबो मोन्थाय गैया आं बुंदों आं खावाखै होननानै नोंनि लेपटपखौ आं मानो खावनो खावाखै नोंनो खावनो आं मिथिया नामा I will give you last warning आं नोंनो last warning होदों मिथिबाय माबार आंनि लेपटपा आंनो हर नङाब्ला आंनिख्रुइ गाज्रि रावबो जानाय नङा नोंखौ दा जारुजों बुदोंना आङो नोंखौ पापाया मोनथिबायदि नोंखौ बे न'निफ्रायनो आउट खालायगोन आं पापाया गावबो मोनथिनाय नङा मिथिबाय I know that नोंसोर बायदि मानसिखौ माबायदि हेन्डेल खालायनांगौ सानदों नामा नों आंखौ मा होनना सानदों आंखौ गारि मोसौ गाद' बायदि सानदों नामा नोङो नोंसोर बायदि मानसिखौ आं आगसि आखाइजोंनो हेन्डेल खालायनो हायो आगसि आखाइनि खामानि आंहा मिथिबाय नों बायदि सिख्ला नों बायदि बेबायदि बाजारि सिख्लाफोरा हाथायाव मोननाय बेबायदि 2 नाम्बार सिख्लाफोरा आंनि न'आव बेसे फैखौ मिथिबाय साफा गारहरजोबदों आं जाय आंनि न'आव गाज्रि गोसो लानानै गाज्रि इरादा लानानै आंनि न'नि सम्पथिखौ लुथिनो फैयो बे हिनजावफोरखौ बे सिख्लाफोरखौ आं खुनु दिन आंनि न'आव थानो होआ मिथिबाय साफा होगारहरजोबदों आं आरो नोंखौबो होगारहरगोन नोंनि टाइमाबो सफैगासिनो आं बे न'निफ्राय होखारनायनि सिगांनो वार्निं होखायो मिथिबाय मोजाङै बुंगोन आङो मोजाङै बुंनायावनो ओंखारलांनोबा ओंखारलां नङाब्ला गाज्रिसो जाजाखागोन मानोना मोजाङै बुंनायाव लायाबा आं गाज्रिसो खालायखायो आरो आंनि गोसो बायदि खालायगोन आं मिथिबाय खोनासं दिम्पोल आं जेबो गाज्रि गोसो लाना फैयाखै नोंसा बाबाखौ आं मोजां मोनो बेनिखायसो आं हाबा लाना फैदों चुप एकदम चुप आं सासे सिख्ला बेनिखायनो आंबो सासे सिख्लानि दुखुखौ सासे सिख्लानि प्रब्लेमखौ बुजियो बेनिखायनो आङो एसेबां अन्थाइ बिखा टाइपनि सिख्लाबो नङा मिथिबाय नोंनो आङो 10 दिननि सम होदों बे 10 दिननि गेजेरावनो नों बे न'निफ्राय ओंखारलांनांगोन प्लिज अन्नानै दिम्पोल आंखौ रेहेम खालाय आंखौ निमाहा हो आरो आङो जेबो खावाखै नोंनि बुस्थुफोर आरो आं 10 दिननि गेजेरावनो अबाव थांनो दिम्पोल आं नोंसा बाबाखौ मोजां मोननानै हाबा जानानै फैदों आरो आंहा न'आव जोबोद गोरिब निखावरिखा आं अबाव थांनो आं आलाय सिलाय जाना थैगोन मोनजायालासिनो थैगोन अबाव खामानि मावनो आंनो सोर खामानि होनो प्लिज आंखौ अनसाय नोङो आंखौ बेबायदि दाहोगारहर आं नोंनि बिमासो आरो आं नोंसा बिफाखौ सम्पथिनि थाखाय मोजां मोनाखैथ' आं थारैनो मोजां मोननासो फैदों नों मानो बेबायदि आंखौ बेबायदि गाज्रि नोजोरजों नायगासिनो दिम्पोल नंगौ नामा नोंल'सो गैजारोङि मानसि नामा गैजारोङा नोंहा गासिबो दङ मानसिया जेब्लासिम गावनि देहाया दङ थिगैनो दङ नोंनि देहाया मोजाङैनो दङ आखाइ आथिं दङ इसोरा मेगन हरदों मानो नोङा मा गैजारोङा नोंहालाय मा गैजारोङा गासिबो दंजोबो मानसिया देहा मोजां थाबा आथिं अंग मेगन आखाइ बेफोर गासिबो मोजां थाबानो गासिबो मोजां खामानि मावना जानो हायो मिथिबाय खामानि मावनानै जा आंखौ रेम खालाय आं अबाव थांनो 10 दिननि गेजेराव आंहा रावबो गैया आं नोंनि बायदि धोनि न'खरनि फिसा नङा आङो निखावरि आङो बिमा बिफाबो गैजारोङा आंखौ सोर लाखिनो सोर जाहोनो अबाव थांनो आङो आरो आथिं आखाइ मोजां जाबानो आं अबाव मोनजानांगौ सोर खामानि होनो आंलाय खोनासं बांद्राय एक्टिं दा खालाय नों बायदि मानसिखौ आं मिथिखायो नों एक्टिं खालायदोंना नों थार बाथ्रा होनगासिनो आं मिथिगौ बेनिखायनो मोजाङै जुदि नोङो थाजानो लुबैदों 10 दिननि गेजेरावनो नों बे न'निफ्राय ओंखारलां नङाब्ला बेखौ आंसो मिथिसिगौ नोंजों मा खालायगोन आरो खबरदार पापानि सिगाङाव जुदि दिनैनि खोथाखौ खिन्थायो नोङो आं दि नोंखौ हासिबजों बुदों सैमा बायदि बे बाथ्राखौ जुदि नों खोन्थायो पापानो बेनिख्रुइबो बांसिन गाज्रि अबस्था खालायगोन आं नोंखौ लेपटपा माबार आंनि जायगायाव दोनै थां जेरैबायदि लाबोदोंमोन बेबायदिनो दोनै बेलाय माथो दायनि जुगनि दांकाथि माकाल दांग्रि बेनिख्रुइबो गिबिसिनावसो दङ आब' नै दा नोना मोना होननाया गरसि बोननानै नै दा बेसेबा बुरजा लाबोखादों आङो बेसेबा बुरजा नांखादों नै दा नायफै आइखौ ना मोनदों राजा औ बुरजाखा आयौ गोथावथार मोनगोन माथो बुरजा मानि नांखादों गोथावनो नों जागोन ना आब' आयौ एसेबां फ्रेस नाखौलाय मानो जाया जागोन र' हर आं सायनि आब'आलाय आब' हाबिलाया बाजैया आदाजोंसो रायज्लायबाय थादों खोमा बै उनथिं दङ नुबाय आंखौ आब' हाबिलाया मोना ना बोनो थांनाङा होनना बुंदोंमोन दा बुरजा मानि मोनबायना जोंफोरबो बोनहैयोमोन आरो आगोल नोंसोरबायदि बैसोआव हर आं सायनि जानो लुगैबाय आंहा आब'नो देखायनाय आब'नो दे देखायगोन दे नोंबोनो हर थांनाङा
आखाइ सुनानै माबा दं दे दानि आपेल लोंदोंमोन आङो दङ इसिङाव प्लेटाव खोबना दोनदों आं आखाइ सुना जाहैथां जायालां आपेल जानो मोजां मोना थोद बेफोरखौ जाया नामा आपेल आंगुर किसमिस काजु थाइजौ बेबायदि फिथाइ सामथाइफोरखौ जानांगौ होनबासो ब्रेना मोजां जागोन फरायनो हागोन बेफोरखौ जायाबा बे चिप्स माबा माबिखौ जायो बेटा चिप्स मिठाइ चकलेट बेफोरखौ नुब्ला हले जासिलायनाङा ना गावबा गाव लाना जायो गोदाव मोनाबा आपेलखौ जानो प्रसादबो दङ फुजा होनाया माबा दं दे बे प्लेटावनो खोबना दोननाय दङ बेखौ जाहैथां आपेला जायाबा मा दङ प्रसाद थालिर फुजानि थालिर नारिखल बुट बेफोर दङ जाहैथां थां आथिं आखाइया सुहैग्रा बेनिफ्राय साबोनजों सु थां र' है जालाले आङो आथिं आखाइबो सुला आंखौ लोगोफोरा नेगासिनो गेलेनो थांनो थांसै आं हनै अबाव थांनो नागिरदों बेयो गेलेनायल' बाजैजों रायजागोन र' नोङो दानो फैफिनगोन दसेल' गेलेगोन जालांनो हायामोन देरहानायखाय गेलेनाय साले कुटिया 420 दिनैसो सिनाय मोनबायना नों आंखौ आं मा सिख्ला आं माबायदि मोनसै आंखौ गोरलै मोनदोंमोन इजि साननाङा आंखौ आङो रागजोंबा रावबो जेखौबो सिनायखाया आङो मिन्थिखा गावबो थैनो हागौ मालायखौ बुथारनो हागौ आङो रागजोंबोरा डेन्जारसोखा आंना रागा नों बायदिखौथ' आरो आङो सोबबानो बुनो 1 सेकेन्डबो नाङा आखाइ थिखांसो जाखाबाय थायो आङो जेन थेनसो हमथाना दंबाय थायोमोन नाथाय सिमा बारबायना सिमा बारनायनि उनाव आरो गोसो हमथानो हाया आरो आं धैर्य हमनानै दंमोन सिमायाव दंमोन आङो दा नोंबो सिमा बारबाय नालाय बेनिखायनो आंबो सिमा बारबाय सालि जेखनि जुखनि भेन्दिग्रान बेदलाव जातनि मानसि मालायनि सुखुखौ सेफायनो फैग्रा मालायनि थै सोबै जाग्रा बेदलावसो आंनि मेगनाव थुला सानो फैदों आंनि बुस्थु खोमानो फैदों बियो लायाखैनो लेपटपबो लायाखै आंनि डायमन्ड रिंखौबो दे डायमन्ड रिंखौ आङो सानबाय अबावबा दोनफ्लांदोंबो जानो हानाय बे थांबाय बेखौ आङो बावगारबायमोनानो बाट आरो नै रिसेन्टलि लेपटपा गोमालायबायलै माबायदि गोमानांगौ बियो रुवाथिफोरालाय मानो लेपटप लानो खामानि मावग्रा बे ड्राइभारफोराबोलाय हाबानो आंनि रुमाव सोर हाबनो दङ सासे बे थै सोबग्रा बेदलावा बिनि अनगायै सोरखौनो सम होदों आं बेनो आरो होबावगोन आं बेखौ आंनि लेपटपा जुदि लाबोनानै होफैया बियो बिनबुलाय मेहमान दिनैनि गेजेराव जुदि आं लेपटपखौ मोना पापानि सिगाङावथ' आरो जेबो बुंना लाबानो गैला दाखालि बावैबो आंखौसो दाय होखादों आरो बेखौबो आंखौनो होनगोन सोरबा लोगोनो हरदों अबावबा गारना फैदों माबा माबि होननानै आंखौसो दाय होखागोन पापाया बेनिखायनो पापानि सिगाङाव जेबोखौनो बुंला आङो जास्ट चुप एन्ड चुप आं गावनि खुगाखौ माउथखौ बन्द खालामनानै दोनसिगोन खाथेना दोनसिगोन पापानि सिगाङाव आं जेबो शेर खालाया जेबो बुङा जा खालायनांगौ जा मावनांगोन आं हारसिंनो मावगोन हारसिंनो खालायगोन करेक्ट आगोलनिफोरनिख्रुइ बे बांसिन गाज्रि सिख्लायो आगोलनिफोरा बेबायदि खावाखैमोनानो थांनो गोनाङावल'सो पापानिफ्राय लुटिना थांदोंमोन बेथ' सिगांनिफ्रायनो बापरे सिगांनिफ्रायनो बियो स्टार्टिं खालायगासिनो बियो दिनै आस्थाम खावगोन गाबोन लेपटप खावगोन आरो समफोरै आंनि मबाइल खावगोन बिनि उनाव गद्रेज माबाफोरनिफ्राय साबि खावगोन बिनि उनाव सनाबाना खावगोन बिनि उनाव फैसा खावगोन बिनि उनाव गासैबो धोन सम्पतिनि बे पेपारफोरखौ खावनानै बे गावनि मुङाव खालामना लागोन बेखौ आङो जल्दिनो बे न'निफ्राय बे जायगानिफ्राय होखारहरलाबा धंस' जाजोबगोन आंनि न'खरखौ सेफायजोबगोन बियो बेखौ थाबै बे जायगानिफ्राय होखारहराब्ला एक्चुअली आङो गोसोखौ उसुखुथु मोनबाय दं नाथाय सान्थि मोनाखै दा रनियाथ' मोजाङै दं र' नाथाय बिमाखौ न'नि मानसिफोरखौ बेबायदि नंखाय बुंनानै थगायना दोनबाय थानायालाय मोजां जागोन ना दा समनि फाखनाव मोजांबाबो गाज्रिबाबो रितुआबो गोबां खस्थ' नुबोबाय खस्थ' सहायबोबाय गोबां दुखु नुबाय जारला नुबोबाय दा बे आरो फिसालायाबो दा गोमानानै थानानै गोमायाखैबो मानसिया दा थांनो होना थायाखै बेबायदि बिमाखौ थगायना थानाया मोजां जायाखैथ' एसेबां पुलिस केस होलायलांबाय मा खालायखौ नागिरनाथ' मोनाखैयानो गावआनो एरसोना दङ बिमायाथ' बिराद टेनसनाव दं खोमा बियो मारैबा दङ न'खरा खेबसेबो आं फनबो हरासै हरनाय माने हरबाबो गावहाबो रागा जोङो बेनिखायनो हराखै दा रनियाबो मोजाङैनो दङ
बिसोरबा आरो मा साननानै दङ एसेबां सान बारलांबाय सान थांबाय बिसोरथ' रनिखौ गैला होननानैसो सानदों खोमा थै बेबायदि सासे बिमाखौ थगायना दोनबाय थानाया मोजां जानाय नङालै दा जियानो जाथोंसै उनाव आं खिथाहरनोसै नामा रितुनो बे रनिया मोजाङै दं होननानै बेबायदिलाय मानसिखौ थगायना दोनबाय थानो हामो आरो गावनि बिमा जोनोमगिरि मोजांबाबो गाज्रिबाबो जोंफोर सानसे समाव जेनेबा नांज्लायना गारलायना जानाय समावबोथ' बेनो नायदों फेदेरबाय फोलावबाय दा मायबा मोनसे गाज्रि जालायदों सानैनि गेजेराव नांज्लायलायदों बिनि थाखाय आरो एसेबां गोबाव बेबायदि थैनाय बायदि बिमानो जेबो खबर होआलासिनो न'जों जेबो टार्म्स गैयालासिनो बेबायदि थाबाय थानाया मोजां खोथा नङा दसे उनाव खिन्थाहरनोसै आरो आं रितुनो बे मोनसे खोथाखौनो बिराद जारला मोनबाय थादोंलै आङो सान्थि मोना मोना उसुखुथु मोनबाय थायो टेनसन जाबाय थायो खर'फोराव बे बिखे मायबा नांथाना थानाय मोनबाय थायो बे खोथा मोनसेखौनो टेनसन मोनबाय थाग्रा जाबाय आं खिन्थाहरनोसै आं खिन्थानायखौ रितुखौ आं खिन्थानांगोन जे जोंहानाव फैयाखै जोंहानाव गैया सोरबाया नुदोंबा बेबायदि होननानै खिन्थाहरनोसै माने ओरैबायदि बुंसै जाहाथे बियो जोंखौ रागा जोंना थाया आरो सोरबा नुदों खबर मोनदों बेबायदि होननानै खिन्थाहरनोसै आं एटलिस्ट रितुआ गोसोखौथ' मोजां मोननानै थागोन फिसाया जेबो जायाखै होननानै बिदिनो खालायनोसै आं दा दसे उनाव फन खालायना खिन्थाहरनोसै आं बे खामानिखौ फोजोबखांना Siap angku budeng nunggu dimpal nunggu mojang kalaya sayang bini pedrang latar geneng jong nungku begara angku bihasip jong bunani jiri shua kalay deng nungku bang nungi life ku bebedi tongso kalay juga nungku gara bicara dengan kebudang, angka budang bisa. Sana kemenang, nungjungang, bebadi maipa, nungjungjang maipa serius, gazi kalai chargan, beku santara kemenang, eseban budang nungjung gazi kalai dan beku sana kemenang, ang sandung menurunnya pisapin labi bedin curi betagan, natai nu, sima barbai jimpal. Angkau cari jumpunane hasib jumpunane nang gazri kamane modong nang gauni kriputku gauna kriputku gauna limona labai nang jimpal nang tangnya akan berkargo kaya be hasib kuang orai po amni musim sana dengan be hasib kunu planang nangkau nang jeng be hasib jeng pujani kau gecek kantengang aro amni pit kesya or jeng datang or jeng belana yor naiklang nang angku mapudi kekarora nang ang som hodona dostin naiklang besoma ang ni takai gerbang som dostin som hodona nang angku noni pring karlang na haba zadang ang benoau haba angku haba kalian labdong nang ni bipra mundirau haba kalian labdong ang tanggan ang ni web beranca ang mutlo bianca cianca benoau bang ni nang serasa cipang utika dong benoau bang asibang utika dong nanyang angku dostin ni jerau mapudi karena ini nang angku nang biar gerir cimawai nang kau kena dismar kan candeng nang ni dong kuang gigan candeng gilang gigawan baba dato bang since gila nang angku budeng angku pregni hinja kuneng ang ni gotwa ang ni ujo gotodeng gotogonang hinja kuneng asib jeng budang besetu kumendeng ang ni gotwa asib jeng bujanani are bibu dai kuyalasini bujaneng angkau dai mau yang nengah bebadi hasib jeng budeng isibang gidir kamari mau deng ang sudi maiba kerenci mau kemen sikau kau marga menang nengni astangkau nengni laptop ku yang kau marga men bujana babang isibang duku menai dong aman natai be kata yang dikejau nang ang ni kau nang ang duku menang ang ni koron melem jerau benang sudeng ang dai mau nang kau nengah bujana nang be perbadi saya mani badi aku ang kara neng kau gara neng ni life ku ang tong so kalai jebgan ang dini promise sadeng ang
आंखौ नंखाय दायावनो नोङो सैमा बायदि बुना गालांदों। नोंनि जिउखौबो आङो सानसे समाव सैमानिख्रुइबो गाज्रि जुनादनिख्रुइबो गाज्रि अबस्था खालायगोन। नायबाय था नोङो दिम्पाल। बेयो आंनि शपथ, आंनि किरा।